FIFA वर्ल्ड कपनि 2026आ गुबुन मोनसे रेकर्ड सिफायनाय सान नुबोदों। बे खेबाव क्रिस्टियानो रनाल्डोआ आगान सुरदों आरो बेखौ गावनि खालामदों। जेराव 23 जुननि गेलेनायाव बिनि मोननै गलनि हेफाजाबाव पर्तुगालआ उजबेकिस्तानखौ 5-0 गोलाव फेजेननो हादों आरो बे बादायलायनायनि गिबि देरहानायखौ मोननो हादों। बे फिफा वर्ल्ड कपआवनो लायनेल मेसिया जारिमिन आर्जेन्टिनाखौ नकआउटआव सौहैनायजों लोगोसे मेसिया 17 गल होनानै वर्ल्ड कपनि जारिमिनाव गासै समनि बयनिख्रुइ बांसिन गल होनाय गेलेगिरि जाबाय। 2026 मायथाइनि पद्म बान्था, जाय भारतनि बयनिख्रुइबो गोजौ सुबुं बान्थाफोरनि मादाव मोनसे, बेखौ 23 जुन 2026 खालि राष्ट्रपति भवनाव राष्ट्रपति द्रौपदी मुर्मु बिथांनि आखाइजों गथायनाय जादों। पद्म विभूषण, पद्म भूषण आरो पद्मश्री थाखोनि गासै 131 बान्था मोनगिरिफोरनि आबुं फारिलाइखौ गणतन्त्र सुबुं खुंथाय सानखालि सरखारि बादियै फोसावखानाय जादोंमोन। 131 सुबुं बान्थाफोरखौ मोनथाम थरफाव बाहागो खालामनाय जादों। पद्म विभूषण गासै 5 मोनगिरि, पद्म भूषण गासै 13 मोनगिरि, पद्मश्री गासै 113 मोनगिरि। गाहाय मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया आफादगिरि जानानै लोकसेवा भवनाव खुंनाय 2026 मायथाइनि 23 जुननि आसाम केबिनेट जथुम्मायाव दारिमिनारि जौगानाय, हा राननाय, दावबायनाय आरो सोलोंथाइ बिथिङाव गाहाय खान्थियारि सोलायनायफोरनि सायाव गुदि नोजोर होनाय जादों। हा आरो दारिमिन लैंड एंड इंडस्ट्री लैंड रिक्लासिफिकेशन बिल। कैबिनेटा Assam Regulation of Reclassification and Reclassification cum Transfer of Lands Amendment Bill 2026 को गनायथि होबाय। बे आयदानि गेजेरजों दारिमिन, MSME, सोलार एनार्जी बिफानफोरखौ जौगाहोनो आरो आबादारि हाखौ दारिमिनारि हासिम सोलायनो सुबिधा जागोन। ATCL VRS अनसायथाय आसामसा कम्पानी आसाम टी कर्परेशन लिमिटेडनि मावफुंगिरिफोरनि थाखाय वॉलंटरी रिटायरमेंट स्कीम VRS नि थाखाय रां 9.75 करोड़ गनायथि होबाय। सोलोंथाइ एजुकेशन प्राइवेट यूनिवर्सिटीनि हा बेसेन गोसा प्राइवेट यूनिवर्सिटी गायसननो थाखाय नांगौ जानाय हानि बिबांखौ खमायनाय जाबाय। गामियारि ओनसोलफोराव बियो 60 बिघानिफ्राय 35 बिघा आरो सहर ओनसोलफोराव 30 बिघानिफ्राय 21 बिघा खालामनाय जाबाय। फरायसालिनि दाथाय स्कुल इनफ्रास्ट्राक्चार स्टैंडर्ड्स गुदि फरायसालिनिफ्राय लानानै सेकेन्डारि फरायसालिफोरनि थाखाय सहर ओनसोलाव बयनिख्रुइबो खम 1 बिघा आरो गामियारि ओनसोलाव 3 बिघा हा थानाया गोनां जागोन। फरायसालियाव बेरा, लोंनो दै, साखोन सिखोन सुबिधा आरो डिसेबल्ड फ्रेन्डलि सुबिधा थानाया गोनांथार जागोन। टुरिज्म आरो सुबुं अनसायथाय होमस्टे रेजिस्ट्रेशन गोदान आसाम टुरिज्म अकोमोडेशन डेभलपमेंट एंड रेजिस्ट्रेशन रुल्स 2026 नि आन्दोआव होमस्टे आरो टुरिज्म थानाय जायगाफोरखौ रेजिस्ट्रेशन खालामनो थाखाय मोनसेल' विन्डो गोनां पर्टेल सिंगल विन्डो पर्टेल लाबोबाय। बे रेजिस्ट्रेशना साफ्रोमबो 3 बोसोरनि उनाव गावनो गाव गोदान जाफिनगोन। राशन दुखान गला राज्यनि गासै राशन दुखानफोरनि लाइसेन्सनि समखौ 30 जुन 2026 निफ्राय 31 डिसेम्बर 2026 सिम बारायना होनाय जाबाय। गाहाय मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों दि केबिनेटनि नेबिलाइ जथुमा फैगौ 4 जुलाइ 2026 आव जागोन।